जायो बुंथ'नो हाला आंबो बिदिखौनो फसायोलै बिदि आरोखि एसे मोदोम नांगौ बे मोदोम फिसा फिसाबा जा प्रब्लेम जायो रायजो जानायाव औ माने आं उन्दैखौ 6 जनसो लानो सानदों नालाय माने बे फिसा सासे सानै लाब्ला एक्ट्रिस बादि नुबाय थायो हिन्जावफोरखौ ओमफ्राय हौवाफ्रा फसायद्लाबायसो नंगौ बेवहाय ओंखायनो मानसिफ्रा मा सानो जेबो बुजिथारनाय नङा आङो मानो नोंसोर खोनादों ना खोनायाखै खालि बे फिसा सासे सानै गोनाङाल' खारगासिनो दं आरोखि फिसायखौ गारनानै ना नङा नोंगौ बाखायखब जेखि डिस्ट्रिक्टआव हिन्जाव खारा मानो सोरनाबा सासेल' सोरनाबा सानैल' सोरनाबा 2 बोसोर सोरनाबा 7 बोसोर बिदिल' आरोखि ओंखायनो आङो सानदों जै खारहां माहां जाबाय गुबुन हौवाजों लाइन लाबाय बै समावनो फिसाखौ सासे लाबावगोन आं औ खारथों बियो लरग' लरग'नो आंखौ हिन्जाव गोदाना जा मिनिबायलै माने गाज्रि खोनायोना दा बादियाव प्रेक्टिकेलनि हिन्जावा खारबाय होननानै खोनायोबा आयौ टयलेटआव हाबनानै ओंखारनो रोंनाय नङा आङो बे बदनामखौ आं सहायनो हानाय नङा रायजोफोर दा बादियाव खम निउसाव माबायाव आयौ आरो ओरैनो सुथ्रुबारा आंना हिन्जाव खारजाबाथाय सेस असनमान खालामजोबखागोन आंखौ ओंखायनो आं हिन्जावखौ खारहोआ जिबनाव खारहोनाय नङा नांगौबा आङो फिसाखौनो लाबाय थागोन बारा जाबाय नामा माने हौवाफ्रा सेंग्राफ्रा आजिखालि खुनु सिख्ला हिन्जाव फिसा गोनां गैला खोथायानो गैला माने महरा एसे मोजांबानो गोसो थोलायनाय जायो फिसा गोनां ना सिख्ला ना गोसो थोनाय गोनांखा जेबो बुजिला जुगानो ओरैबायदि गाज्रि जाबाय माने नहनि आमोलनिख्रुइ गाज्रिसिन जाबाय आरोखि औ मालाबा सायनो दैखौनो हंगार हरजोबनानै सुनामि जाब्ला हामसिगौबो सानलायलांसै आङो गिबायसो नामासैलाय दा जिखुनु बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों प्रियंका एन्ड फिर'ज बिराद गोजोननाय थाबाय मेनि कंग्रेचुलेसन्स होबावबाय आङो गोजोनै जाथों संसारा जेराव अनलायनाय थायो बेयाव मैद्रुजों जाबाबो जिउआव गोजोननाय थायो होननाय लिरनाय दङ बोसोन बिजाबाव 15नि 17मोन नामा दा आं सानो नोंथांमोना बिदिनो मैद्रुजोंब्लाबो मैगंजोंब्लाबो गोजोनै थागोन मानसिनि मेगना मालाबाबो हास्थायगाया लुबैगाया आरोखि उदैनि उखैनायखौ अमा बेदर बेगें अख्रेबनानै दाउ जानानै सुफुंजोबनो हागौ बे मेगननि हास्थायनाय गोसोनि हास्थायनायखौ मालाबाबो सुफुंनो हाया आरोखि आं सानो हौवा गोदान हिन्जाव गोदाना बे खोथाखौ मिथिगौ ना मा होनो दा ओंखायनो गोजोननाया आरो गोरोबनाया अनलायनायजोंसो आरोखि नों दिनै गारि बायबा गाबोन बिल्डिं लुनो लुबैगोन दा आंनाव गारि फिसा दङ सारादुआव मोनबोनाय बायदि ओमफ्राय आं लुबैयो माला स्करपिय' बायनो हागोन लाजि फोनाङो मानसिफ्राबो नोंना बे गारिया जालालै एसे गिदिर लादो होनो आरोखि ओरै जिनिसानो गैयाबा आं माजों लानो ओरै बिसिनि खोथाखौ लानानै एखमबा सानफ्लांनानै मोनायाव रागा जोंफ्लाङो हा 5 बिगा मियाइदि फाथा दं आंना बेखौनो फाननानै लागारसिनाबाबो सानफ्लाङो आरोखि बिदि लब जायो संसाराव ओंखायनो आंना लबखौ एसे खमायनानैबो दोनो आं सम सम बेजोंनो सलिथ'दों आरोखि ओमफ्राय गोसोआ लुबैयो लाथ'ला आरोखि आं आथिमंगलनि थाखाजों हाबानि निमन्त्रनजों एसे लादेरनोसै नभेम्बर 5 तारिखनि उनाव नामा 5-6 लाखसो डाउन पेमेन्ट होनानै स्करपिय'खौ लायसिगोन आरोखि आं ओरै आंनि एसे खामायदेरनाय आथिमंगलाव मोनबोनाय ओमफ्राय बे निमन्त्रनाव बै निमन्त्रन बुरजा बुरजा जाग्राखौल' लेंहरखागोन आं है नङा ओरैसो होनदों औ आंना बिदि आरो फनपे QR क'डबो दोनदेरबावनोसै आङो बेयाव होसे होनानै हाब आदा मा सानखोब्रा दिनैनिफ्राय सुरु जाबाय आंना जिबना नैबाव एसे सोदेरलांबावदोलै होनगोन आं औ बिदि होनगोन आरोखि माइक्र'फन मोनसे लाफाखागोन आं ओमफ्राय बै साउन्ड गाबलायोना फनपेना एथ' हरबाय होनलायनानै बेखौ गिदिर बुलियाम होना दोनखागोन आं
जाया होमबा दे गान खननोसै